हेलो लोगोफोर जों दा जयदा खाजायाव सफैबाय ओमफ्राय जों दा मा मोनो जोङो एसे नागिरनोसै आरोना ओमफ्राय जोंनि मैगं नागिरग्रा जायगाखौबो आं देखायनोसै आरोना लोगोफोर नायदो आरोना दा जों सफैबाय ओमफ्राय दा जोङो खानायनि सुरु बानायनोसै दिनैहाय आं माने जयदा खाजायाव जोङो दिंखिया ओमफ्राय थास' आथिं जों खानो होननानै फैदों आरोना जों सानैल' बेनो आरोना लोगोफोर जों ओरै सेर खालांगोन आरोना डाइरेक्ट बै जरनासिम खालामगोन आरो जों बिराद गोजान खाहैगोन जों नै गाइसमोन थास' आथिंखौ खागासिनो दं मोनबायानो होख्लायगासिनो दं जोंना खागासिनो मोनबाय नै लोगोफोर थास' आथिं इनि मनाखौ देखायनि आं र' नाय थास' आथिं थास' बिबार थास' बिथ्राइ दिंखिया जा बुरजा मोनबाय गगा मोनदों दा हाजोआवसो दं लोगोफोर हाजोआव दङ जोङो दा हरैबो हाजो ओमफ्राय नै आरो ओरैबो हाजो बे गेजेरावनो दंथ'यो नै जों दा ओमफ्राय नैबे माइ बेफोर माइ मोजां जादों माइफोरा ओमफ्राय जोंना नै मनाया बुथिक जाबाय नै बेना सिब्रु थास' बिथराइ दिंखिया थास' बिबार ओमफ्राय आंना थास' आथिं दिंखिया बे आरोना लोगोफोर बेनोमोन आरो जोंना मैगङा बरिया बेखौ जों फानगोनसो आरोना लोगोफोर नै बेबो फानगोन आंबो फानगोन फाननानै दुर्गा फुजानि गस्ला बायगोन आरो बेयावहाय हासिब दंफां दं ओमफ्राय सिबिं दं आरो ना बेयाव बे हाजोआव सिबिं दंफां ओमफ्राय हासिब दंफां दं बेयाव जों दा थांनोसै आरोना लोगोफोर जोंहा दा जाबायानो जों दा दसे मैगं नागिरबावनोसै आरोना जा बागान मोनसे दंबावो नालाय जों नागिरनोसै आरोना ओमफ्राय जोङो मैगं खानांगौ आं बारा देखायनाय जायासै आरोना लोगोफोर माने रावबो मबाइल हमनानै होग्रा गैया नालाय ओंखायनो माने आङो भिडिअ बारा मोजां लानाय जायासै आरोना लोगोफोर गाज्रि दामोन दे ना गाज्रि मोनगोन गाज्रि मोनोबा मोनदो गाज्रि मोनोबा मोननांला दे लोगोफोर दे सनाफोर लोखिफोर खानसैसो सोरबाखौ लाबाय थागोनलै बिराद अजन जाबाय लादो खारबिनि थिखोनसै आं एबार खारबिनि थिखोनसै दे थिखोदो होबाय एबार खर'आव दा जोङो हाजोनिफ्राय फैयै जों साइकेलखौ मोनबाय आरोना जों साइकेल दोननाय जायगाखौ मोनबाय ओमफ्राय जों साइकेल लाबोनानै मनाखौ जों साइकेलाव खिथेबबाय बेनो जोंना मैगङा बेनो मोनसेया बेनिफ्राय थांनोसै आरोना लोगोफोरनि साइकेला जोंना मोनसेल' ओमफ्राय जों नारलांनोसै थाबायलांनोसै आरोना जोंना मैगङा नै दिनैनि दिनाव बिराद बुरजा मैगं मोनदों नै दिंखियाफ्रा थाजा जाबाथाय जोंना बिराद फुंसिगोन मालिकआ दै लोंहैदों दै गांबायनो दैखराव दै लोंहैबाय आंबो लोंनांसिगोन बिराद गांबाय साइकेलखौ बेयाव दोनथ'बाय